जुदि नों सानदोंब्ला नोंनि खाफाला जोबोर गाज्रि होननानै बे भिडिअखौ जोबजासिम नाय। 9 बोसोर बैसोआव बिमा थैजायो, 21 बोसोर बैसोआव बिफाजों आलादा जायो, 23 बोसोर बैसोआव साख्रिनिफ्राय बहनजायो, 24 बोसोर बैसोआव बिजनेसआव फेल जायो, 26 बोसोर बैसोआव गावनि मोजां मोननाय जिउनि लोगो गोमाजायो, 27 बोसोर बैसोआव डिप्रेसनाव थानांदोंमोन। बेनि उनाव बियो सेथि खेब इलेक्शन गेलेदोंमोन, बेवहायबो जेननांदों। बेनि उनाव बियो फिन नैथि खेब आरो इलेक्शन गेलेबावदोंमोन, बेयावबो फिन खेबसेबाव जेननांदों। फिन आरो थामथि खेब भाइस प्रेसिडेन्टनि इलेक्शन गेलेदोंमोन, बेवहायबो जेननांदोंमोन। बिब्दियैनो बियो जेनलांबाय थादोंमोन, थेवब्लाबो बियो हार मानियाखैमोन। जेनै जेनैब्लाबो दावगालांदोंमोन। जोबथारनायाव बियो आमेरिकानि 16थि प्रेसिडेन्ट जानो हादोंमोन। दिनै जायनि मुंखौ आब्राहाम लिंकन होननानै बुङोब्ला रावबो सिनायै गैया। गुबुन सुबुंफोर जानायबा सेथि एबा नैथियावनो जिरायनानै थागौमोन, नाथाय बियो आब्राहाम लिंकनसो। मोनसे समाव ट्रेन स्टेशनाव जुथा सुथाबनानै गावनि जिउखौ खुंनाय। खायसे ओरैबायदि सुबुं थायो जाय गावनि नाजानायजोंनो बरादखौ सोलायनानै होयो। नोंथांमोनाबो बेफोरबायदि जानो नाजा। रोजा बार जेना मानो जिउ थासान्दि, थांना थासान्दि नाजालांबाय था। मोनसे गोख्रों सिमां लानानै गावनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय था। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।